बेनिफ्राय गायग्रा हा दंना गैयाबा? गायग्रा हा गैया। गैयाना? आदि मावो। आदि मावोना? बेनिफ्राय मोनसे खोथा, पन्सायतआ बबे पन्सायतआव गोलैयो नोंसिना? पन्सायतआ आगोल जों भुरबन्दायाव थानायाव भीमपरा गोलैदों। भीमपरा। दा इयावथ' पन्सायतआ अखमाति पन्सायत। अखमाति। गुड आफ्टारनुन लोगोफोर, बेलासिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो खना नदि होननाय मोनसे बर' गामियाव आरोना लोगोफोर। बेनि साखाथियाव गुबुन हारिनि मानसिफोर दं, बेनि गेजेरावनो जोंनि बर' हारिनि न'खरफोर दं आरोना लोगोफोर। बेयावनो एसे सावरायनो होनना फैबाय, जाहाथे भिडिअखौ लोगोफ्रा फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। बिदिब्ला जोङो गिबियावनो लामानि नुथायखौ एसे नायना लानोसै लोगोफोर। नै लामानि नुथायफ्रा बेबायदि आरोना, खुनु सेंगेबेल टेंगेबेल गैया नै लोगोफोर, नायना लाबानो जाबाय। नैबेबायदि आरोना लामानि नुथाया। न'फोरखौथ' एसे मोजाङानो नुदों, पाक्का न' आरोना लोगोफोर। नै बिसाबो पाक्का न' नै। बिदिब्ला बिसानाव एसे थांनानै सावरायहैनि दे लोगोफोर। फै दिपक। जागोन मा जागोन? नै इसानि न'आ बेबायदि आरोना लोगोफोर। न'फ्राथ' मोजाङानो, इसाबो बाथौ आरोना नै। ओमफ्राय नै बाजैजों एसे सावरायनि। फै बाजै एसे रायलायनि दे। दिपक हमलाय। मादै एसे बेरायनो फैदों र'। बेरायनो फैदों र' एसे। खुलुमबाय बाजै। बेखौ मा गामि होनना बुङो? जोंनिया लखिमपुर बगिनदि गोजोनपुर। बगिनदि गोजोनपुर। बकुलबारि गोजोनपुर आरो। बकुलबारि गोजोनपुर। लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ना? गुबुन बर' गामिफ्राव बेबायदि माने बिथोर बिथोर गुबुन हारिनि गेजेराव थानायफ्राव न'फोरखौ बारा मोजां मोजां नुवाखै। बेनिफ्राय नोंसिनि बेयाव फैनानै माने न'फोरखौ जोङो पाक्का नुदों। बेनिफ्राय गारि गुराबो नुदों। बेनिफ्राय आं फंसे खोथा सोंगोन बाजै नोंनाव। नोंसा न'खराव आदामोना माबाफोर साख्रि मावो नामा? नोंसाखौथ' गारिबो नुदों, मटर साइकेलबो नुदों, बेनि थाखाय एसे सोंबाय। जोंहा माने जोंहा आंनि मिस्टारा माबा मावो आरो CRPF आव। CRPF। दा बबेयाव दंबा? दा बियो माबायाव दङ, मा होनो बेखौ श्रीनगराव। बेनिफ्राय मोनसे खोथा बाजै, नोंसा सिगां जोनोम जायगाया, आदानि जोनोम जायगाया बेयावनो खामोन ना बबेबा मोनसे गुबुन जायगायाव? बेयाव नङा, आंनि मिस्टारनि न'आ जाहैबाय माबायाव बरपेटायाव। बरपेटा। बरपेटानिफ्राय फैनाया बेसे गोबाव जाखोबा बेयाव? गोबाव जाबायानो। गोबाव जाबाय। 7 बोसोरसो जाबाय खोमा। साख्रिखौ ओजों बरपेटायाव मोनदों ना? ओजोंनो मोनखानाय। ओजों मोननानै बेयाव थाफैदों। बेयाव माने जोंहानि इयो आइ आफानि न' आरोना। ओमफ्राय आइ आफानि न'आव माने इयावनो दा रावबो गैया नालाय, ओंखायनो इयावनो थाथो। जोङो आरो बिदा फंबाय सानै दं नालाय, बिमा बिफाजों। ओंखायनो दा ओजोंहायसो बिमा बिफा सानैया दं। ओमफ्राय इयाव दा जोंहा रावबो गैया नालाय, फंबाय सासेया उन्दै जाना दं नालाय। ओंखायनो इयाव दा जों थानाय बायदि जादों आरो दा बर्थमान। आदानि न'आ ओरैजाय माबायाव बाक्सायाव। बाक्सायाव माने BTCखौ गारनानै बेयाव फैनो गोनां जाबायना? दुखु नांथाव होननांगोन। न'खरफोरखौ नायनो गोनां जाबाथाय एसे इदिया जाखायो आरो। जायो। जेनेबा नोंनि न'आ इयावमोन आरोना, बाजैनि न'आ इयावमोन। दे जेबो नङा। बेनिफ्राय गथ' गथायफ्रा साबैसे दंबा बाजैना? सासे उन्दैया ना? हिनजावसा? स्कुलावथ' थांथ'वाखै? ओमफ्राय मोनसे खोथा बाजै, इयाव जेनेबा बिथायाथ' दंना, ओमफ्राय गायग्रा हाफोर दंना गैया नोंसालाय? गायग्रा हा दङ, एसेला दंनायाथ' बारा गैया आरो। बिदिनो बन्दक लानाय दङ, बेनिफ्राय आरो ओरैनो बायथारनायाथ' बिगानैल'। ओमफ्राय बिथाया दं आरोना? बिथाखौबोथ' गुवार नुदों माथो। बेसेसो बुरजा दं बिथाया? 1.5 बिगा ना? बेनिफ्राय नियादि जाबाय नामा बेफोर हाफ्रालाय? नियादि जाथ'वाखै खोमा। नामजारि अनलाइन खालामनायफोर बायदि फैदों आरो दा माने नियादिथ' दा जाथ'वाखै जानाया। माने मेपाव पास जाबाय आरोना नैबे बोसोराव ना? बेनिफ्राय धोरोमाथ' बाथौ खोमा ना? बाथौआनो। बोलि ना बिबारबा? बिबार ना? बिबारानो गोजा जोंनियाव गासैबो। बांसिनथ' आजिखालि बिबारखौनो नुयो। बिबार। बाथौनि गेजेराव। सिगां बोलि मोनबाबो दा माने बिबाराव गुस्लायजोब्बाय आरो। बेनिफ्राय बिदा फंबाय साबैसे होनदोंबा? जोंहा बिब' साब्रैमोन, हाबा जाबाय, ओमफ्राय फंबाय सासे। फंबाय सासे ना? फंबाया ओरैनो फरायबाय दं नामा? फरायबाय दं, HS फार्स्ट इयार। HS फार्स्ट इयार ना? बबे स्कुलाव फरायदोंबा? आरकेआव। बेयावथ' बर' स्कुल गैया खोमा ना? बर' गैया। बर' गैया ना? बर' गैयिखायनोथ' हारसायाव थिसननो गोनां जाजोब्बाय आरो।
माने बर' जाबाबो माने बर'आव फरायनो थाखाय सिगां जोंनि पुरुना गामियावलाय बर' दंमोन आरो जोंनिया इ गामिया इ नंखायामोन नालाय बिदि गोदान गामिसो नालाय पुरुना गामिया ओरैजाय जोंना ओइथिं बगिनदि बारनाय ओरैजाय भुरबान्दायाव थाहैबाय आरो बुरबान्दायावमोन ना बेनो आरोना किसुमान जायगाफ्राव जोंनि बर'फ्रा रायजो जादोंबाबो फरायनो थाखाय एलपि स्कुल गैया बर'नि बेयाव माने मा जाहैयो गावनि हारियाव फरायाबासिनो गुबुन हारियाव फरायनो गोनां जायोना मानो होनना बुङोब्ला मोनसे स्कुल लाबोनाय लोगो लोगो नोंहा मेजरिटिबो थानांगोन स्टुडेन्टआबो बुरजा जानांगोन बिदिनि थाखाय माने गामियाबो गिदिर जानांगोन गामियाव लाबनोबा जेनेबा स्कुलखौ लाबनो आरो बिनि गेजेरावबोथ' धोनि मानसिफोराथ' अबाव एलपि स्कुलाव होनो ना गाव गावबागाव प्राइभेट स्कुलावसो होगोन इंलिश मिडियामफ्रावसो बिनि थाखायनो माने एसे उसुबिदा जायो आरोना बेनिफ्राय इयावथ' गाननाय जोमनायफ्रा बर'निनो सोलिजोबो ना दख'ना बायदिसिना बर'नि सोलियो ओमफ्राय मा होनो जेनेबा जों जेराव बबावबाफोर थांबा बिदिनो एसे गुबुन हारिनिबो गानो ओमफ्राय बर'निखौबो गानो बर'नि माबा मोनसेबाथाय माने बर'निखौथ' गारनो हाखाया नालाय बिदिबासो आरो बर'निखौबो गानो ओमफ्राय दा बर्थमान जोंनो दा इदि गाननानै दं बेखायनोथ' सोंनाय जादों आं माने बर'नि ड्रेसफोरखौ गान दख'नाफोर गान आरोना बर'खौबो गानो ओमफ्राय बेफोरखौबो गाननाय जायो आरो बबे जायगायाव थांबा ओमफ्राय सोलिनो गोनां जायोना मानो होनना बुङोब्ला जोङो दै जेनेबा माहारिखौ लाखिनोबा बा हारिमुखौ फोथांना लाखिनोब्ला जोङो गिबियावनो माने हिनजाव मानसिफ्रासो एसे माबाग्रोनांगोन माने दै सिगां जाग्रोनांगोन मानो होनना बुङोब्ला हिनजाव मानसिफ्रासो दख'ना गानो नालाय ना जोंथ' हौवा मानसिया बायहेरायाव थांबाथ' लंपेन्टसो गानखायो आर'नाइ लाबाल'सो मिथिबाय बेबोथ' जों अबावबा माबा मोनसे जायोब्ला मिटिं बायदिसिना बा अबेबा हाबा मराखामाव थांबासो जोङो गामसा गानो बेनिफ्राय आर'नाइ लायो नङाबाथ' जोंखौ बायहेरायाव थांबाथ' सोर बर' होनना मिथिनो ना बिनि थाखायनो माने एसे गाननाय जोमनायफोरखौ बर'नि गान मिटिं दावथिं माबा माबि बेफोरबायदि जोंनि माबा मोनसे फोरबो फेस्टिभेल बिदि जाबाथ' जों दख'ना गानो ओमफ्राय न'आवबो बांसिन मेख्ला दख'ना गानो ओमफ्राय आरो खाथि खाला बबावबा थांबा मालाबा बेफोरबायदिनो गानो आरो गोसोबायदि इदिखौबो एसे सोलियो आरो बबावबा थांबाबो आंना मेगना एसे माबा जानानै दं गाज्रि जादों नामा मेगना गाज्रि माने एलार्जिनि थाखाय दे जागोन दे बिदिब्ला ना गोजोननाय थाबाय दे नैबे आदैजों एसे सावरायनि आदै खुलुमबाय आङो गुगामुख जयपुर नङा गुगामुख जयपुर गाबोन बाथौ दुमनाय गाबोन बाथौ दुमगोन बाथौ दुमथ'वाखैमोन माने दंथ'वाखै बेखायनो जागोन दे आदै नोंथांखौथ' एसे बैसो हिसाबै बा गायला हिसाबै आं नोंथांनाव फंनैसो बाथ्रा सोंनि नोंथांना फिसाला फिसाजो साबैसे दंबा आंहा फिसाला सासेल' आरो बिहामजो मोनबाय फिसाजो सासेमोन बेनि उदै बे हाबा जाबाय सिंनि दलनि बेनिफ्राय फिसालाया बेसेसो फरायदोंमोनबा फिसालाया एलपि पास फरायदियाना मा मिडियामाव फरायदोंमोन हारसा बर'आनोमोन ना बबे स्कुलाव फरायदोंमोन भुरबान्दायाव दंमोन बेनिफ्राय उथिबोबाय इयाव बेसे गोबाव जाखो फैनायालाय दा 13 बोसोर हाबबाय 13 बोसोर जाबाय ना 13 बोसोर बेनिफ्राय बिहामजो मोनबाय होनबा बिहामजोना फिसाला फिसाजो फिसौफ्रा फिसौआ सासेल' हौवासा बेसे गिदिर जाखोबा दा खाथिनाय फैनायामोन दानि फैनाया ना 10 बोसोर जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा जादों बिथायाथ' गावनिनो बायना लानाय ना बेनिफ्राय गायग्रा हा दंना गैयाबा गायग्रा हा गैयाना आदि मावो ना बेनिफ्राय मोनसे खोथा पन्सायतआ बबे पन्सायतआव गोलैयो नोंसिना पन्सायतआ आगोल जों भुरबान्दायाव थानायाव भीमपरा गोलैदों दा इयावथ' पन्सायतआ अखमाति पन्सायत बगिनदि माबायानो गोलैयोना अखमाति पन्सायत बगिनदि एरिया गोलैयो बेनिफ्राय गायग्रा हाफोर दंना गैयाबा गायग्रा हा गैया ओमफ्राय मा खालामना जायोबा आदि मावना जायो गुबुन हारिनि मा मानसिनिबा हारसा मानसिनि ना हारसा मानसिनि आदि मावना जायो आरोना खिन्थु जोंहा हाया बिटिआल दंना ओमफ्राय आइ वाइफोर मोनगोन ना मोनाखै मोनबाय खै बोसोर जाखो दा 10 बोसोरानो जाबाय प्रथम देरहानाय लोगो जागोन दे बिदिब्ला ना गोजोननाय थाबाय दे मा स्कुलाव फरायो बकुलबारि हारसा ना बर' हारसा स्कुल बेसे क्लासाव फरायो तृतीय थाखो 3 तृतीय श्रेणी ना थाखो 3आव फरायो हारसा स्कुलावसो ना बर' स्कुल गैयिनि थाखाय बर'आव फरायनो मोना ना मा नाम नोंनिया अर्जुन मा लिरो मोसाहारि जागोन दे बिदिब्ला ना नोंलाय बर' मानसि मा लिरो
जन दैमारि बेसे क्लासाव फरायो आङो थाखो 4 नोंसानि न'आलाय बबेखिनियाव ओरैजाय ओइ न'सेया ओइ बिथोरनि न'आ ना जागोन दे बिदिब्ला ना इनिफ्राय नों बेसे क्लासाव फरायो 1 साना बर' हारसा स्कुलाव फरायो बर' स्कुल गैयाना इयाव बिराद दुखुनांथावलै ना सेंग्रा देरनानै साख्रि लागोन ना लाया नोंलाय साख्रि लानांगौलै गिदिर देरबा दै दे थाथ' मादै आदै दे थाथ' सानावबो जों एसे थांनि दै लोगोफोर बिसाबो माने बर'नि न'खर आरोना बिसा जों एसे रायलायनि नै न'नि अबस्थाया बेबायदि आरोना इसाना नै ओरैजाय लोगोफोर हा बुवाल नङा बेनिफ्राय नै ओरैजाय बाउन्डारिया ओरैजाय बेनिफ्राय ओरैजाय बाथौ जेसेबांखिनि आङो बेयाव नुदों गासिबो बाथौआनो गोजा आरोना बिदिब्ला जोङो नैबे मादैजों एसे सावरायनि खुलुमबाय मादै बर' नङा होनदों नामा मिसिं ओमफ्राय बर' रोंगौना रोङा रोङो दे बेनिफ्राय मादै नोंसानि न'नि अबस्थाखौथ' बारा मोजां नुवाखै आइफोर मोनाखै नामा दासिमबो खनसेबो मोनाखै बेनिफ्राय दा नैबे गोदान दि माबा जिअ'टेक खालामबाय दं खालामगोन ना खालामाखै दा जिअ'टेक खालामदों एबारथ' मोननो एसे आसा दं बारु ना बेनिफ्राय होमबा मादैया बैसांसो मिसिं बबे गामियाव नोंसानालाय न'आलाय गराइमारि माने बेयाव जेनेबा बर'जों हाबा जाबाय आरो ना ओमफ्राय बर'खौ मोजाङै रोङो ना माने गुरायनो बेनिफ्राय गथ' गथायफ्रा साबैसे दंबा सासे हौवासा ना हिनजावसा हौवासा बेसे क्लासाव फरायबाय दं क्लास 1 होनबा उन्दैसो होनबाथ' बहुद गदायसो हाबा जादों ना बेनिफ्राय आदैया मा मावोबा केरेलायाव कम्पानिफ्राव खामानि मावो आरो ना बेनिफ्राय बिथायाथ' न'नि खोमा ना बायना लानाय निजा बायना लानाय ओमफ्राय गायग्रा हा दंना गैया गायग्रा हा गैया एसेबो गैया ना होमबाथ' जेनेबा आदैया बायहेरायाव थानानैनो हाजिरा मावनायानो नांगोन आरो ना बेनिफ्राय बेबायदिनो जेनेबा सोलिना दं आरो ना बेनिफ्राय मादैया न'आव थानानै माबाफोर मावो नामा जेबो मावा आदैनि खामायनायखौनो जेनेबा माबा खालामनानै जानांगौ जादों आरो ना जेबो नङा नोंथाङाथ' जेनेबा मिसिंबाबो गाननाय जोमनायखौ नोंथांखौ बारु बर'निनो गाननाय नुदों बारु बेबायदिनो गान मोजाङै रायलाय बर'निनो रायलाय मानो होनना बुङोब्ला ना आदैखौ जेनेबा गुबुन जाथिनि होननानै बासिदिया हाबा जाबाय जिथिया बर'जों फैबाय जिथिया बर'खौथ' रायलायखानांगोन ना दा जेनेबा हमना ला गथ' गथायफोरखौथ' फोरोंनो थाखाय बेयाव बर' स्कुल गैयाना हारसासो फोरोङो दा इनो माने गोदान गामिफ्रा जेनेबा हमना ला गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय बा स्कुल लाबोनो थाखाय गोबां माने बुरजा सात्र नांगौ दा बेनि गेजेरावबो धोनि मानसिफ्राथ' माबाफ्राव गभमेन्ट स्कुलफ्राव होखाया सोरबाया इंलिश मिडियामाव होगोन सोरबाया बबेयावबा मोजां स्कुलाव होगोन टाउन सहरफ्राव बेबायदिनो माने जोंनि गामि बिथोराव थानाय गथ' गथायफ्रा माने निजिनि रावाव फरायनो गोनांबाबो स्कुलानो गैया नालाय मा खालामनो ना गुबुन जातिनि बा गुबुन हारिनि स्कुलावबाबोथ' फरायखानांगोन उपाय गैया गथ' गथायखौथ' फोरोंखानांगोन नालाय ना दे गोजोननाय थाबाय बिदिब्ला ना दे जों दा फैयै आरो बर'नि मोनसे न'खराव मोनफैलायबाय दे लोगोफोर बिदिब्ला जोङो बिसोरनि नुथायखौ बिसोर नायना लानोसै बिसोरनि न'आ बेबायदि आरोना लोगोफोर ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओमफ्राय ओरैजाय आदैमोन दं आदैमोनजों एसे सावरायनि आं दहायनिफ्राय माने नायबोबाय दं लामानि सुबिदाफ्राथ' बारा मोजां नङा बेयावथ' खुनु सेंगेबेल गैया पाक्का लामा नङा नोंथांमोना बेयाव दैज्लांफ्राव हान्थिनो थाखाय एसे माबा उसुबिदा जायो नामा हाब्रु साब्रु जायो नामा लामाफ्राव अखा हाबाय थाबा जायो बारु जानाया खिन्थु बेखौ जों हमबायदोंमोन हमबायथानो मा जानो जोंनो माने बहुदानो हमदो जोङो दिनै जोंखौ लामाखौ बानायना होनांगौ होननानै जों नाम न' बा बै इसोरनि फुजिनाय मोनसे न' बेखौ बानायना हो ओमफ्राय लामाखौ बानायना हो
बैयाव गामि मोनसे थांनाय ना उम बेयाव दलं मोनसे हो Ah. आरो जों लामाखौ बानायनो अ बेयाव जों बुंदोंमोन इनिफ्राय दासिमबोथ' खनसेबो गैया। सेंग्रेबेलफोर गाराखैना इयाव गैया जोंसो बे गामिनि मानसियासो जों सब बानायना लानाय बे लामाया जों गामियासो बानायना लानाय बे रायजोआसो हौवा हिनजाव हासाफोराबो होआमोन बे लामाखौ बे हाखौ आंसो बायनानै बेखिनि लामाखौ आं दिहुननानै होनायखायसो बेखिनि लामाया जादों बेनिफ्राय बेखिनि हाया जेनेबा नियादिथ' जाथ'वाखै खोमा ना नियादि जायाखै ना जायाखै मेबावथ' पास जाबाय बे बोसोराव मेबाव पास जाबाय एबार मेबाव पास जाबाय आरो ना पास जाबाय जेनेबा नियादि जाथ'वाखै आरो ना प्रसेसआव दं प्रसेस बेनिफ्राय आदै आं नोंथांखौ फंसे बाथ्रा जेनेबा सोंनानै जोंनाथ' बेखिनि एरियाया BKWSC आव गोलैयोना BKWSC नि बिथां गेदेरमा सारमोनखौ नोंथाङा माबा मोनसे लामा बायदिसिनाखौ बानायना होनो थाखाय नोंथाङा बिसोरनिसिम आर'ज बियो नामा माबाफोर खिन्थु जोंनि गामियाव एखेबारे जोंनो नाङा न'खरसे नाङा जोंनो लागैलाय दलंखौ हो ना नङा बा लामाखौ डिसिसन खालामनाया मोनसे सेंसन खालामनानै ना रावखौबो जों बेखौ जिंगासिया सोरबा थिकादार लायो थिकादार लाया बेखौ जों जिंगासिया नोंसोरनि सेंसना फैबाय होननानै जों बेखौबो जों बुंबाय गैया नैबे आदैनिफ्राय मोनसे खावलायनाय बर' अइल पार अट'नमास काउन्सिल दा जोंहा मिहिनेश्वर सारा चिफ जाना दं हिसाबै बिथाङा माने नैबे गावसोरनि फैनाय लामा आरो लोगोसेनो बाथौ न' बेखौ बानायफुंना होनो थाखाय नैबे आदैया खावलायदों बेनिखायनो आं बुंनो सानो जुदि जोंनि गेदेर गोलाव सारमोना बा BKWSC नि जेसेबांखिनि गेदेरमा सारमोन दं बिथांमोना नैबे लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खना नदि मा गामिनि दैखो नदि बकुलबारि नैबे गामिनि बाथौ न' आरो लोगोसेनो नैबे लामाखौ बानायना होनो थाखाय आंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय खुलुमबाय बाजै होमबा नोंथाङा बर' नङा नामा बर' रोंगोन ना रोङा रोंगौ एसे रोङो दा बिथायाथ' निजि बायना लानाय ना ओमफ्राय गायग्रा हा दंना गैयाबा गायग्रा हा गैया ओमफ्राय गथ' गथायफोर साबैसे दङ सानै हिनजावसा गोजा बेसे क्लासाव फरायदो बिसोरलाय गेदेरा क्लास 2 आरो उन्दैया स्कुलाव होथ'वाखै मा स्कुलाव फरायदोंबा शंकरदेव शिशु बिद्यानिकेतन हारसा स्कुलाव ना बेनिफ्राय जेनेबा गायग्रा हाथ' गैया होमबा ना हाजिरा मावनानैसो जायोना गोजोननाय थाबाय दा जों फैयै फैयै लास्टाव मोनसे बर'नि न'खराव हाबफैबावबाय दै लोगोफोर बिदिब्ला जोङो गिबियावनो न'खौ नायना लाग्रोनि नै इसानाबो न'आ पाक्का न' आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोङो ओरै सिङाव हाबलांनि दै नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय गिबियावनो जों बाथौआव थांग्रोगोन गासिबो मोजाङैनो फालियो बिथांमोना नै इसाबो बाथौखौ मोजाङैनो साजायना दोनदो आरोना नैबेबायदि औवानि माबा खालामनानै माने सारि राउन्ड बेबायदि दुमनानै दोनदों आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो बाथौखौ खाथिनिफ्राय नायनि दै नै इसा साथि सावना दोनदों आरोना लोगोफोर नै आदै मोनानावनो आरोना आदैया लिंना लाबोनाय हिसाबै जों आदै मोनानाव फैबाय आरोना लास्टाव आदैजों रायलायथ'ला आदैजोंथ' दहायनो रायलायखाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै हाबसन फैफ्लांदोंब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।